नोंथाङा बड'सेनि आर्टिस्ट एस'सिएशननि नैबे 2021-22 बोसोरनि बेस्ट एक्ट्रेस एवार्डखौ मोननो हादों माबायदि फिलिं दा नोंथाङा? आङो दिनै बे बेस्ट एक्ट्रेस एवार्डखौ मोननानै बिराद गोजोननाय मोनदों एन्ड स्पेशलि आं थेंक्स होनो सानो जोंनिनो प्रडिउसारफोर आदा पंकज, सोरां बसुमतारी आरो आदा मन्जित। सोरां बसुमतारी आरो आदा पंकजफोरखौ स्पेशलि आं थेंक इउ होनो सानो, मानो होनोबा बिसोरो आंखौ नै बे चान्सखौ होदों आंनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय। एन्ड आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो कि जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मोजां डाइरेक्टर बा स्क्रिप्ट राइटर, स्ट'रि राइटर बिदि ओंखारलांबाय थानो हाथों। ओमफ्राय जोंनि आर्टिस्टफ्रा गाव गावनि टेलेन्ट्सफोरखौ जे सिङावनि टेलेन्ट्स थायो बेखौ दिरुननो खाबु मोनथोंखौ आङो रिकुवेस्ट खालामो डाइरेक्टरफोरनिसिम। एन्ड या आं जे सावथुन खालामदों बेयो जाहैबाय दाखा जोमै। फैबाय थानाय समावहाय मोनबेसेसो फिल्म प्रजेक्ट दङ दा आखायाव? फिल्म प्रजेक्टआथ' दायो आङो मोनसेल' फिक्स खालामनानै दोनदों, मोननै मोनथाम बिदिनो रानलायनानै दं आरो। जासिगोन दे बांद्राय